जों ताम के टं सिनाय जों ताम के सा सिनाय सिनि सामुं बजागाव जों ताम साम खलायलाय सिनाय बेलाय खनो वान मा सिंसा सिनि बुखुक सुचिला देबरमा जे लाई थांगायो बेलाय खनो वानजि बसुनि सामुं सित्रा थांनाय बाय बेलाय खनो साटक पिटक हे दग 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 जागै फियक दिहनै नायबो फियगै बेलाय खनो साटक पिटक खलाय जागा तेरम फ्रि सप्रे खलाय जागा नै जों नगै मानखा बेलाय खनो खादु खनांगो सिनति प्रासा रक हिंका हायके मांला जों खलाय जागोन सिनाय जों जास्टिस सानलायो जास्टिस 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 होनलायो जों फियाबा जों जास्टिस कायसा फन मानिया अब जास्टिस कायसा ककनो खानाना सिमसंलिया दामनि हिंके सिनि जास्टिस मासि करै आबनि बागै जों जेसे जास्टिस नि थानिबो मानिया हिंकानो जों जिनि बुकुक सुशिला देबरमानो फाइदिंके जों भिडियो क्लिप्स नक जनाय नेलेनो रॉकी आचार्य के वो बेलाई के डिस्टर्ब खाइखा आनो रॉकी आचार्य हरगो बासावै दुवार फियक दुवार सकांना नायै आं थुइ तमान जराव डिस्टर्ब खाइखा तारपरे दुवार फियका आं दुवार फियकै गोबां मा समय परे दुवार फियकै बानो जा मानमानि बिनि साकमु संतुइ खाइनानि अमाहायरो बचाइ तखा आं कापखा याकुं याग्रमखा तफानो बानो याकारलिया सप्रे सदां जे मानमानि सातक पिटक खाइ याकारलिखा ओलखे आं अम टाइम हिंगाके दुइटा 30 लोगो उंगानो गार परे अमाइके मांनो 3टा 3:30 बाजिखा बो आनो सप्रे सदां खाइमां ओलखे आं बुफुरो फुंगाइनो हिने 4टा बाजि हिंगानो बाजावै खारका के खारया कोनो ओलवते कोन जागा सिप्लुंगानि जागा नायखा गार परे आनि मारियो दाति न बर बाजाया साकां राका बाई ओलखे निहिनै साइ काबुखा तखनते आर रॉकी आचार्य बाजायाको बरनो साइ काबुखा बरखे आनो हरताम साया नि साव हयतो हर आं बरनो जतनो निहिनकै जिरि खांगे बरक नक खुंसानि बाहान बरक जत रिसम हाय खिग्रक थांजा बरक आनो मुंसासे पान खाइ बुथारगामु आं साना नायमान गा हायसे तिप्रासारक आगरतलाव परिनान बागै एबा सामुनि बागै गोबां तिप्रा जरक बेकार बारा तंगानि फायो गे अमहाय खलायै बारा तंगानि फायै अबायखाय रमफेनानि संफ्रे जानानि नायो के बा रमफे जागो गोबां मा जों नगरगो कुथुइ मानु खाचिजाक मानु साक्साइ सुरक थैगा हनै प्रपरै हंजागो अमहायखैनो थुइबे खेना हनै आं खाखायो ओंगा अमहायरकता उंथु आं जतनो लगिनायो साबा आनो साबत खाइनाय आं ताखनो एफआईआर खाइनानि आमतिरक लगिरक एबा जरारक मायाबा आनि ब्रेन बेलायखिनो काम होनानि तंफ्ला जाक ब्रेन काम खायांगै तंखा दिनि बाय नखा सालनै ओंखा आं बेलायखैनो बुखा उइक उंजा दुरबल उंजा बेलायखिनो खाखामा सिनसा हाय हिंगाके अ आगरतला दलिव जिनि तिप्रासारक तंगै सामुं खाइनिरक परिनायरक बाहायखै ओंनाय अमन बागैनो मांखो थैरक मानना बारा नगो दंगै साबो लगिरनाय आं लगी सानु बनो ताबुताम खाइनानि नां वासो बायदि किसा जतनो कोयो आनो साबो तिप्रासारक लगिरनाय आं गायसा कक्तमा थोंनाय इंगैसि कोन मतेखाय अबाहायख्लायै बरक साइबो मानो आं कक्तमा थोंनाय हिनै तफानो आं तिप्रासा मुखांनु खाहांगायदा आगिबो मुखांनो खाय बुथारखि दिनि हिजामानि दिन दङ दा खाय मुखांनु गैदा अमतै खायजा बं बरक बारा दं हंगाय अमहायरो खायाना दा तिब्रा जरक बारा दं हंगाय अमहाय खालाय अबन यागोला आं बारा रक फुरो ते कैसा बुरि रक दल सामा लायखा बरक हाइन बारा दङ बरक को सालायते साइमाखा बरक केताल बारा सेजा कैसा दङ यागोनो रगति फैसिनो मालाय माना बुरि दङ बरक हंगाय बरक बमतैनो जे जागाबो बारा दङ हिन थांमानि मा नक मालिक रक बायनो रंफ्रे सप्रे खाइजाना नायै ते कोन जागाव बारा सय मा फाइके बाय नि आनो साव जखनते बरक न आं आनि कखलक साकाय बरक आनो साइ रका जोंगा बरस दमै बासिनानि बाय नि आतिब्रा जखनै रक आनो साइरि रगो हिंगे आं दाबो अम आं सिमिया ते कोनि बरक उंगै दंगो आगरतलाव बारा दंनानि फायै अम ताम मा कखलायखा तिनतिब्रा सारक आसदा फानखरै इंखा साबो लगिरनाय किसा लगिरि खांगाय आंबो जिति थांनाय दाय तिनतिब्रा साबो बासि थांनाय आसुक नक थांबाय हायके मांदा खलायजाक तंसिनाय अमुक्रा बसा वानसारक बाय बेलायनो दुखु नांगौ मो हायरकनो नका हंके अ बिदु को तालफानंतुं को सामफानंतुं तो बसिन बरक अम हाय खलायजागै दंगो